बारग'नाय सैथो लालायनो मोजां फाग्लिया मा जालाबायखोहाय बे फाग्लि जिग्रेरा हा होनलाय खुगाया मानोब्राय नों हा होनल' ना दे न'आलाबो हरां जागोन मा हगारां जागोन हवगन आबो बेला मानि खुसि सिमां ना बेवफोर आंखौ संदो नामा आबो बेला खुगाया सिग्रो नोंनि हाबानि बोसोरसे उनावसो जागोन आंना आं एसएसखौ पास जाबाय आफा हामथारबायलै हरलै मिस्टा दंबावोबा आफा आं बेखौ टाउनावसो फरायहैनो गोसो हा टाउनाव फरायहैनो गोसोबालाय माथो फरायहैब्लानो जाबायना गोसो होनानैल' फरायहैयो आयं नोंसिनि मोजाङानो जोंनिबो मोजां दे मावनो रोंजेननायनिफ्राय गावनो रुवाथि बादि मावै दाङै जाहोबोबाय लेखा बुरजा फरायनानै मोजां न'खराव बिलाइनो हाब्ला मोजां जागोन Friends, दिनै TDC first year newcomers students फोरनि कलेजनि गिबि सान दिनै जाय सिख्लानि महरा आंनि नोजोराव गोग्लैगोन बिनो आंनि गोरबोनि जिउनि असे लोगो महरै सेलेक्ट जागोन जेन'ब्ला दिनै रावबो बिउटिफ्रानो फैयालायनो माबा नाब्लेब्ले गुरब्लेब्ले हंलेले लद्राय लसिफोरल' फैयोलायनो हिन्दी फिल्मनि थुनथुन बादि बुसिसि बुंब्रांब्रां बुरला बुरथा सोमब्लेब्लेफ्राल' फैयोलायनो बेबायदि फैया ओरैबायदि फैथारगोन सासे नङा सासे फैथारगोन जायनि महरा सोरगोनि अप्सरा उर्वशी तिलोत्तमा अलखा मोननिख्रुइबो समायनासिन जागोन हाय नोंनो आंनि सिमांनि रानिया वाह वाह हाउ सुइट गुरु थांद' लाइना क्लियार खालामना लाखायखाद' नङाबा सोरबा गुबुना बुकिं खालामग्रोयोब्ला जारला जागोन हाखायालै नों नायब्लानो जाबाय हाय मिस गुरु गुरु डाबल एफ फरवार्ड गुरु डाबल एफ फरवार्ड गुरु न'आवल' थांग्रोदो नोङो था लोगो दोबाय
ओइ हिर' नोंसोर बे मानो फैदों ओइ शाला नोम्फानि कलेज नङा बे जोंनि कलेज गावखौ हिर' सानदों नामा नों मा बुंदों नों Stop it! बेयाव मा जादों? What happened? राकेश? मानो बबा जाखो? रणबीर? नोंबो बबासो नामा? नोंसोर साब्रैया ओरैनो नोंसिनि गोजाम कलेजाव गाज्रि रेकर्ड दंखायो सरि आं बिसोरखौ बुङाखै नोंसोर साब्रैखौसो बुंदों राकेश राजा राजु रणबीर नोंसोर मालाबा बेबादि खालामबावोबा नोंसोरखौ कलेजनिफ्राय गेट आउट खालामनाय जागोन गेट आउट गेट आउट बे मा बिलाय आंनि आखाइ सार नोंनि आखाइखौ आं मानो सरि सार नोंनि बे मावफ्ले दांफ्ले मावनानै जाहोनायखौ बेसे नायना थाबावनोब्रा आंलाय गोदोनिफ्राय मावै दाङै जाबोबाय दालाय माथो जाखो मानो मालायनो नाङा फाङा बेथन होलाबायनो बे होलानो गनायखौनो एसे रायलायनिब्रा फै हा बेनिफ्रायनो रायलायजाया मानसिया बुजिथारालै बियो माबा बुरिसिन खेनसिनसो हाला आं बेफोरखौबो हजों नायब्ला मोनसेया थायो मोनसेखौ नायब्ला मोनसेया रानथाबलायनानै थायो बेनिखायनोथ' लिंहरदोंब्रा आङो रायलायनो गावहानो हाबा जाना हामनाय फिसा हौवा थानानै मानि सिन्था आखाइ फायखौल' दानो ज्राव ज्राव सोरखौ लाथ्र' गावहा अफिस मावनायफ्राव एफा एनै फसायनायफोर दंबायबायो खोमा मा जाबाना थांरायलायबाय थायोब्रा दस्राफोर रायलाय बेलाय बेफोरबादि रावखौ ब्राव ब्राव रायलायजायालै माबाहाय आफा लाइमोनाबो टाउनाव फरायनो थाहैबाय
दा मावनो दांनो दिगदार जाथारबाय आहा रावबो गैया हा बेखौनो स्रां स्रिं लुबैदों आरो मा ओंखाम दोनाव सोंनानै ओंखाम दोआ गावनो संगोन नामाब्रा गाराया जाखानानै मुलिनि बेबस्था खालामाब्ला गाराया हारसिङै गावनो हामगोन नामाब्रा एसे एनै सुलु खालामबानो जाबाय बेखौनो खालामनांसिगोन बेनो गथ'आ मा मुं मोनलाय नोंना थरायनाय बेलाराम ब्रह्म थांनाय बोसोराव बिए फाइनाल होदोंमोन गैया लोमजाना होफुंनो हायाखिसै आइनोबो बेयावनो होबाय आं दे आफामोनहा लोंलायथ'दो दे आइ दे बाथ्राफोरखौ मानोथो लाखोमाबायबावनो नोंथां नोंथाङासो बोरै नुखो नुबाय गथ'खौ फसायथारबाय आङो गनाय नंलिया बिहामजो जाहैखाथारनांसिगोन हजों गथ'आसो फसायगोन ना फसाया आंनिखौ दोनथ'नानै नोंथांनिखौसो सिन्था खालामदां जोंनिखौबा फसायो ना फसाया गावसोरखौनो खेबसे नायलाय होजाया होनबा बेबादिबा लावलाय लांसैलै मोजां खामानिखौ थाब थाब मावना लानांगौ नायलाय होजागोन रायजोखौथ' जों जाया गथ'फोरसो जागोन दिनै भालमोननो आं गथ'नि फट'खौ लाबोखादों बिखुनजोफ्रासो गोसोथोग्रोआबानो जाबाय माने एसेबां देलायदों होनबा नोङो जेनेबा दिनै सोरबा नायनोसो फैगोन आरो नै माला फैस्लाबलायखो एर'प्लेनजों एं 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 जल दब दासो ओंखारदों आङो जिग्रोद ना जिग्रोद वाह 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 क्या बात है शाहरुख खानाबो हानाय नङा माथोलाय बोरो फाग्लि गन्थङा थुब्राब्रा नङालासिनो एसे जंब्लिब्लिब जाबावोमोनब्ला नैबे आगदाना मेगना एसे देरबावनाय मोनब्ला होमबाना हेन्डसाम नुसिनबावगौमोन माब्रै नुखो थिग दंना गुमैया नै बेलाय बे कापफ्रा लांफैदो नोंहा लाबानो जाबाय नांथ्राङो मालायनि नै बेनो उन्दैया लजिंनिफ्राय दासो फैदों होमब्लाथ' बेखौ आं बिहामजो लांनांगौ जाबाय आंहाबो सासे दंबावखायो आयु बिब' बिनानावजों बिजावजालि जाबाय मा खिन्थालांखोलै फिसाजोआबा फसायबायनो होमब्लाथ' जाथारबाय बियै देलै जामाइजो आयु दानो माथो फाग्लिया नोंखौ दहायनिफ्राय नेबाय थाखादोंमोन आंबो नेगासिनो दङ जोंना बाजैया
Iya, itu. Nih, bini jauh sekedar nih pembaya. Mana mulai? Semang. Hah? Sorry boraयफोर. Wrong जादों. आंनि मुङा जायख्लं दैमारि. दानाथ' बिगुमै बिबोनांसो जालायबाय. नोंसोर रायलायबाय थाथ'दो जावैसो आं आफादाव जिरायहैनोसै. दे थांदो बोरायफोर. ओइ बिबोनां गदाय. रागा बोराया दाबो जिमायाखै नामा? I love you. Mani hingsa bile? Gelo. Hei, gaji dah menseleh. Jebu nua, saya. Hai, बेसे दिहायना गोनां नोंनि महरा? लाइमोन, जायाखै नामा? र' थांगौ। थांसै बाजै। दे बाजै। लाइमोन, लजिं मोनफैबाय, ओंखारद'।